आंना सासे लोगो दङ बियो गोबाव सम कर्परेटआव मावबोबाय जों सानैजों रायज्लायलायबाय थानाय जायो नाथाय बे बाराव आं सानदों जे जोङो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ खालामनोसै जोंनि रायज्लायनायखौनो जोङो माखौ खबर खालामगोन कर्परेट लाइफ कर्परेट जबखौ माबोरै लेन्ड खालामो बेफोरनि सोमोन्दै स' जोङो जुमावहाय कल खालामलायदों बेखौ जोङो रेकर्ड खालामदों ओमफ्राय आं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायदो बियो एसेब्लाबो सा साज्राङैब्लाबो मोनसे इनफरमेसन एबा इनफरमेटिभ जागोन बेयो जाबाय आंनि लोगो क्रिस्टफार बसुमतारी जोंनि मथामबिलनिनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव साब डिभिजनावहाय स' आङो बेखिनिखौ होननानै माखासेखौ नोंखौनो इन्ट्रडाक्सन होजानो लुबैबाय आंनि इन्ट्रडाक्सनखौथ' नोंनो होखाबाय आंनि एड्रेस बायदिसिनाखौ खोन्थाखाबाय मोजां जिखुनु आङो गोबावसै आरो जेनेबा आंथ' कर्परेट सेक्टराव दं नालाय आइटि कम्पानियाव दं आरो दा आंनि केरियारनि जार्निया फ्रायलि 7 years प्लास जागासिनो आरोखि आङो 2018 निफ्राय सुरु खालामदों नालाय अलमस्ट 8 years जाबाय आरोखि 8 बोसोर जानोसै आङो बे कर्परेट सेक्टराव जब मावनानै ओमफ्राय दायो आं बेंगलराव दं आङो बिदिनो लास्ट इयार माबा 24 समावनो आं बोसोरसे न'आव रिमटलि मावनानै आङो बावैसो अफिसाव आङो फैफिनदों नै बोसोरसेसोमोन आङो न'आवहाय वर्क फ्रम होम मावनानै ओमफ्राय जोंनि खामानिया जेनेबा अफिसफोरावबो नांगौ जायो नालाय ओंखायनो फैनांगौ जायो आरो सम मा कम्पानिनि नामा मा दा नों थानाय कम्पानिया नों मावनाय कम्पानिनि नामा मा कम्पानि कम्पानियाथ' जेनेबा दानि कम्पानिया रुब्रिक होनो आरोखि RUBRIK रुब्रिक माने बियो मोनसे डाटा कम्पानि आरोखि ना ओमफ्राय माने आंथ' दिनैसिमाव मोनबा कम्पानि मावबोबाय ओमफ्राय दायो आङो जेराव दं आंनि रलाथ' जेनेबा आंनि डेजिगनेसना IT सापर्ट इन्जिनियाराव दं आरोखि जेनेबा मोनफ्रोमबो कम्पानियाव आइटिआ नांगौ जायो नालाय ओमफ्राय जोंनि कम्पानियाव अनेक डिपार्टमेन्ट दं सोरबा मार्केटिं डिपार्टमेन्ट दं सोरबा मा होनो फाइनेन्स डिपार्टमेन्ट दं सफ्टवेयर इन्जिनियारफोर दङ डेभेलपमेन्ट माने IT सापर्ट नोंनि जब रला आंनि जब रला जाहैबाय आङो सासे माने IT सापर्ट इन्जिनियार हिसाबै आंनि जब रला जाहैबाय अनबर्डिं अफबर्डिं खालामनाय जयनिं जानायाव अनबर्डिं जोङो खालामो जबा मामोन नोंना बे कर्परेटआवहाय आङो सुरुआव सासे फ्रड प्रिभेन्सन स्पेसियलिस्ट माने फ्रड एनालिस्ट होनो आरोखि माने जेखौ अनलाइनावथ' अनेक फ्रड जायोना खिन्थु जोंनिया फाइनान्स फ्रडआव गोलैयो जेनेबा एगजाम्पल होनोबा एमाजन फ्लिपकार्ट बिदियावथ' जों बयबो बाहायो ससियेल मा होनो माने इ कमार्स एप बेयाव जोङो बायो गस्ला बायो माबा माबि दा बेफोराव जोङो पेमेन्ट सर्ससो बाहायो पेमेन्टआ जाहैबाय जों दा इन्डियायाव UPI बाहायो ओमफ्राय नोङो क्रेडिट कार्ड बाहायो डेबिट कार्ड बाहायो दा बे प्लेटफर्माव जेनेबा हमना लादो बे ट्रान्जेक्सना जेनुइन नंगौना नङा बेफोरखौ जों इनभेस्टिगेसन खालामोमोन आरोखि बै समावहाय ओमफ्राय मोनसे जाहैबाय जेनेबा बिदियावहाय नोंथ' डाइरेक्टलि सोरबा जेनेबा बड'लेण्डनिफ्राय थांनो गोसो बिदियाव मावनो कर्परेटआवहाय बेथ' बिल्डिं नागिरबाबायनानै थांनाया सम्भब नङा पसिबोल नङा जाथावना होमबाबो बे मोनसे लाइन नङा आरो बर्थमान स' मा राहा दं फर्मेलि बिदियावहाय लेन्ड खालामनो थाखाय जिखुनु थिगानो बे मोजां कुइसन बेयो जायफोरा जेनेबा बे लाइनाव हाबनो मोनसे प्रसेस थायो थिग बेबादिनो माखासे प्लेटफर्म दं जोंनि कर्परेटआव नोङो स्टार्ट खालामनोबा बे जाहैबाय नकरि.com होनो नकरि.com आव नोङो गासिबो बेयाव मोनजोबगोन प्लास नोङो मेइन वर्ल्डनि फेमास मोनसे लिंकडिन होनो आरोखि लिंकडिना जाहैबाय मोनसे प्रफेसनेल प्लेटफर्म आरोखि बेयाव नोङो गावनि प्रफाइलखौ बानायनांगौ नोंनि मा होनो एजुकेसन बेकग्राउन्डखौ बेयाव मेनसन खालामनांगौ प्रफाइल बानायनांगौ जेखौ रिजिउमे होनो आरोखि बाय'डाटा बेखौ बानायनांगौ नोङो ओमफ्राय बेयाव जुदि नों जायफोरा जेबो मावफेराखै बिसोरथ' फ्रेसार हिसाबै जागोन प्रफाइला ओमफ्राय जोंनि बादियाथ' जेनेबा जोंना बेयाव मोनसे नोंनि जब मावनायनि रेकर्डआ थाजोबो आरोखि बेयाव नों बबे इयारनिफ्राय बबे कम्पानियाव मावदों मोनसे थायो आरोखि दा जेनेबा आंनि लिंकआव थांनानै नायोबा आंनि क्रिस्टफार बसुमतारी होनोबानो आंनि लिंकडिन प्रफाइलखौ नुगोन दा बेयाव आंनि मावजेननायनिफ्राय दिनैसिमाव आङो बबे कम्पानियाव मा रल आङो मावबोदों खै बोसोर मावबोदों बेखौ आंनि हिस्टरिखौ नुजोबगोन आरोखि दा हमना लादो आङो दानि खामानिखौ आङो रिजाइन होनोसै होनोबा आं बे प्लेटफर्मावनो थांनानै आं गोदान एप्लाइ खालामगोन
बा आङो दस्रा बे कम्पानिनि एचआरफ्रानो आंखौ कन्टेक्ट खालामगोन बिदि आरोखि ओंखायनो बेयाव हाबनोबा नों फार्स्ट खामानिया बेयावनो प्रफाइल खालामनांगौ जेनेबा बयबो गावबा गावनि प्रफाइल बानायनानै लानांगौ आरोखि बेयाव नौकरी.com बा अनेक दंबावो बेबायदि खिन्थु आं मोननै टपखौ आं खिन्थाबाय आरोखि लिंकडिनआ प्रफेसनेल नाम्बार 1 बेयो बेनि उनाव नौकरी.com बिनि उनाव दङ shine.com दं इनडिड दङ जब पर्टेल गोजा आरोखि ना बे जब पर्टेलाव नोङो प्रफाइल बानायनांगौ थारमाने बे नौकरी.com ओमफ्राय बे लिंकडिननिफ्राय बै एमप्लयारफोरा बिसोर डेटा कालेक्ट खालामोना ओमफ्राय नांगौ बायदि मानसि मोनला बिसोर गावसोरनो कन्टेक्ट खालामबाय जोंथ' दा जब प्रफाइलनिबो रायलायबाय मारै एप्लाइ खालामनोबो रायलायबाय दा लाइफ स्टाइला माबायदि बेंगलरावहाय कर्परेट एमप्लयि हिसाबैबो ना ओरैनो थानोबो मथा मथि बेंगलर होनबाथ' आरो माथो माने टप फार्स्ट क्लास नोङो लाइफफोरा गावनि पार्सनेल इन्डिपेन्डेन्ट लाइफआ बेयावनो टप जान्नात होनो जेखौ हेभेन होनो जेखौ क्लाइमेट आंबोथ' दंमोन बेंगलरावहाय स' आं फसायो आरो जायगा क्लाइमेटआलाय टप नट्स ओमफ्राय क्लिनलिनेस दिल्लीनिख्रुइ बुहुत साबसिन जायगाया नोंबो फैखांखाबाय होनबा ना बेंगलरावनो दंहैयोमोन आंबो एसे अफिस टुरनि भिडिअफोर बानायनो मोनब्ला मोजांमोन ना आं देखायगोन जिखुनु नै दायो आङो देखायगोन स' बन्धु गोजोननाय थाबाय जिउआ जोंना गोलाव जाबाय जोबोद गोजोननाय थाबाय इनफरमेसनबो आं सानो भेरि इनफरमेटिभ जाबाय आरो सुंद'यै सा इनफरमेसनब्लाबो एसेब्लाबो इनफरमेटिभ जादों होननानै गोजोननाय थाबाय बाय सि इउ थाब फैदो बर'दिनाव एसे माला फैयो माब्ला फैगोन हाजि जाहैनांसिगौ नेक्स्ट सप्तानैसोनाव डिसेम्बर फार्स्ट उइकआव थांगोन आं जिखुनु मोजां मोनदों आंबो हामबायसै बे समखौ होनायनि थाखाय आंबो मोजां जेनेबा मोजां मोनदों औ थेंकिउसै हामबायसै आङो थाब सफैगोन आरो थाब इन्जय खालामगोन जोङो नेक्स्ट सप्तायाव फैगासिनो दं आसा खालामबाय एसे इन्जय खालामनो मोनदों खोमा ज'नो बाय गुड नाइट गुड नाइट नै बिदि दोनो आरोना बेयाव गावबागाव सेल्फ सार्भिस बेखौ नाजावनानै जानांगौ ना जानो मोनथाम मोनब्रै आइटेम थायो आरो आं लाबाय नै आंबो ओरैनो थायो हनै ओंखाम जाग्रा आरि दोनो नै ओमफ्राय गासिबो नै बे चिकेन नै नन भेज आइटेम बेवहाय बे सुप थायो नै सुप जुस थायो नै बाव सुइट्स थायो नै गोदै सुइट्स